निसिमानि आथिखालनि एमसिएलए फंबाय जेम्स बसुमतारिया सानथामसो आवगायाव ससियेल मिडियायाव बियो बुंदों जे आंलायनो एमएलए जानानैबो आरोबाव फैबाय थानाय जेनेखि काउन्सिलनि इलेक्शन जानो थांगासिनो दं बे काउन्सिलनि केन्डिडेट जानो थाखाय टिकेट बिदों होननानै बियो फोसावदों बियो फोलादों किन्तु बेखौ बियो बे बेलायाव आं बिथांखौ बुंनो लुबैयो आरो मिथिहोनो लुबैयो जोंनि इउपिपि दोलोआव बेबायदि टिकेट बिनाय बा बिनानै होनाय बेबायदि सिस्टेमा जोंनाव गैया। बिपिएफनिया जुदि केन्डिडेट लानांगौबा एप्लिकेशनजों लोगोसे 2 लाख रां होनांगौ होननानै बिसिनावसो बे सिस्टेमा दङ आरो आं दासिमबो बेबायदि एमसिएलए जानायनि थाखाय जेबो टिकेट बियाखै। आवगायनिफ्रायनो आं बिबाखै, प्रथमनिफ्रायनो गेजेरावबो बियाखै आरो दाबो बिनाय नङा आरो थांनाय बेखौ जोंना हाइकमान्डनि दैदेनगिरिफ्रा हाइकमान्डआसो बेखौ सोरनो होनाय जायो जाया बे डिसिसनखौ लानाय जायो। जोंनि इउपिपि दोलोनि सरकार मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाया गोबां जौगानायनि हाबाफारिखौ मावगासिनो दङ। हयथ' बिथाङा बे बाथ्राफोरखौ मोनथियाखै जानो हागौ, खारन बियो गामिनि रायजो राजाफोरजों बियो खाथियाव सोमोन्दो लाखिनो हायाखै। बिनिखायनो जौगालु हाबाफारिया मा जागासिनो दं मा जायाखै बेखौ बिथाङा मोनथिनो हाया। जोंनि गोरिब थाखोनि मैगं फाननानै जाग्रा, साहा दखान होग्रा, गय दखान होग्रा बिथांमोननि मुङै अनसाय बिथांखि जेनेखि आसनि बे आसनिखौ लानाय जादों। गोरिब न'खरफोरनो मथा मथि जों 200 न'खरनो 5,000 करि रांनि अनसुंथाइ होनाय जाबोदों। दासिमबो माने बोसोरथाम जाबाय होबोगासिनो दङ कन्टिनिउसलि। बिनि अनगायै आलारि सोरां धोरोमनि मुङै जेनेखि धर्मीय अनुष्ठान प्रतिष्ठाननि मुङै जेनेखि 2 लाख करि 2 लाख रांखौ जों निसिमायाव जों होबोगासिनो दङ, होबोनो हादों। आरो बिनि अनगायैबो माइनाव सोरां जायफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपआव दङ बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रांखौ होबोबाय थानाय जादों। आरो बियो जायफ्रा सिगाङाव मोनबाय बिथांमोननि मोननायनि उनाव आरो गुबुनफ्रा मोनलांबाय थागोन। मथा मथि मोनै बिसोरो खनथामजों 75,000 माने 5 रांखौ बिथांमोना मोनहैनो हागोन। आरो बिनि अनगायैबो गियान सोरां, जाय गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरनि, जोंनि गोरिब न'खरनि फरायसाफोरनो ड्रेस बायनो बा बिजाब बायनो गोबां दिगदाराव गोग्लैनायखौ नुनानै जोंनि मानगोनां चिफआ बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बेखिनिखौ सिन्था खालामनानै 5,000 रांनि अनसुंथाइखौ होदों। 200नो होदों, होबोगासिनो दङ आरो बियो होलांबाय थागोन। माने कन्टिनिउआस प्रसेस बियो। आइ अनसाय बिथांखि जाय बिमाया माने गर्भबती गोरिब न'खरनि बिथांमोना फिथाइ सामथाइ बायनानै जानो हाया, मुलि बायनानै जानो हाया, बिथांमोननो माने 1,000 करि 10 दाननि थाखाय बिथांमोननो होनाय जादों। आरो बिनि अनगायैबो रग निर्मुल जायफ्रा बेमारि जादों, बेमार जानानै गोग्लैसोनानै दङ, बिथांमोना डाक्टारनि खाथियाव थांनो हायाखै, बिथांमोना मुलि बायनानै जानो हायाखै, बिथांमोनखौ हेफाजाब खालामनो थाखाय बिटिआर गभर्नमेन्टआ 5,000 करि रांनि अनसुंथाइ होनाय जादों। बिटिआर गभर्नमेन्टजों लोगोसे जोंना थांनाय समनि एमएलए बिथां जयन्त बसुमतारिया लामा रड कनस्ट्राक्सननि जाहैबाय ओरैजाय गबदापारानिफ्राय खुंख्राजरासिम फैनाय बेखौबो मावनाय जाबाय। खैला मैला टु बान्दोगुरि बे लामाखौ मावनाय जादों। लावख्रिगुरि पाका लामा मावनाय जादों। आरो बिनि अनगायैबो भबानिपुरावबो दा मावगासिनो दङ। बारनानै फाथाबारियावबो सिसि ब्लकनि लामा मावनाय जादों। बिथाङा हयथ' बेखौ थाङोबा बेखौ नायनानै मिथिनो हागोन। बे खैला मैलानि साहा बान्दोगुरियाव आरसिसि गिदिर ब्रिज मोनसे लुगासिनो दं। जेम्स बसुमतारिया बे ब्रिजआ सेंसन जाबाय होननानै बियो फिथा हादोंमोन, फाउन्डेसन खालामदोंमोन आरो रायजोफोरनोबो रसगल्ला जाहोलायनाय जादोंमोन। नाथाय थाङै थुङै बे बान्दोगुरिनि ब्रिजआ बेयो जानानै थाङाखै। नाथाय दा जोंना बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय दा सेरफांगुरि आरो बान्दोगुरि बे मोननै ब्रिजआ दासिमबो मावगासिनो दङ मोजाङै मोजां। हिसाब गैयै माखासे कालभारफोरखौ खना खनला जायगायाव मावगासिनो दङ। खैला मैला हाइ स्कुलनि आमगुरि हायार सेकेन्डारि, नांगलफाङा नवोदय स्कुल बेफ्रावबो एडिसनेल रुम होनाय जादों। कनस्ट्राक्सन अलरेडि जाबाय। जोंना अंगनाबादि मडेल अंगनाबादिखौ जोंनि थांनाय समनि
MLA मानगोनां जयन्त बसुमतारिया गोबांथार बियो लुफुंनानै थांबाय। तुलसि जरानिफ्राय आरम्भ खालामनानै प्रटेक्सन होदों, तुलसरायावबो प्रटेक्सन होदों, वेस्ट कलियागाव बहायबो प्रटेक्सन होदों, कलियागाव प्रटेक्सन होदों, एलेंमारियाव बहाय जिअ बेग जाबनाय जादों, बालागारियाव बल्डार प्रटेक्सन, बल्डार माने बल्डार फिक्सिं प्रटेक्सन जादों, साउथ गान्दाबिल बहायबो प्रटेक्सन जाबाय, बिटिनि मानिकफोरावबो अलरेडि प्रटेक्सन खालामबाय, जोबोद मोजां जादों बियो। ससिपुर मालिबिथायावबो बान प्रटेक्सन जादों बल्डारजों, खालामाथियाव प्रटेक्सन जादों, मावरि हाजोआवबो दा प्रटेक्सन अलरेडि जाबाय, नांगोलफाङायावबो बियो होनदों नांगोलफाङा मादारपुर एरियायाव भबानिपुराव माने प्रटेक्सन खालामाखै होनदों, भबानिपुरावबो खालामदों आरो मादारपुराव आवगायावबो खालामदों, नै दाखालि थांनाय दैबानायावबो बहायबो फरकफाइन मादारपुराव हैनाय जादों जेसेबां नांगौ बेखौ, खैराबारि आरो नांगोलफाङा बहाय बेखौ बे बुंबाबो रायजोफ्रा मानिनो हाया। मानो होननानै बुङोब्ला रायजोफ्रा जे समाव जि बिदों बेखौनो जोंनि गभर्नमेन्टआ दैथायहरदों आरो जोबोद मोजाङै खामानिखौ मावनानै होदों। जेरै न' खुरखा जानायफोरनो 25,000 करि बिथांमोननो मोनबा न'खरनो माने 25,000 करि चेक होनाय जादों। थाङोबा खुंख्राजरायावनो गावनि जेनिखि हम BCDC एरिया बहायनो बियो बहाय माने गावसिनि दिनाव BCDC अफिसा गैयामोन, दा BCDC अफिसा लुफुंनाय जाबाय आरो बिनि उनाव CLFनि अफिस अलरेडि दाख्लैसो लुनानै जोंना मानगोनां बिटिआरनि EM धनन्जय बसुमतारी बिथाङा बेखेवफैबाय। आंबो दंमोन, रायजो राजा आइजोफोर गोबां नुजादोंमोन, बेखौ मावबाय, बेखौ नायनो हागौ बिथाङा। आरो बिनि अनगायैबो बिथाङा मोनथिना मोनथिया आं मोनथिया, गावनि साखाथि गामि राङिजरा फरेस्ट भिलेजाव दा गोदान मोनसे मडेल मेडिकेल साब सेन्टार लुगासिनो दङ, बेखौबो बिथाङा मोनथियाखैबा नायनानै फैनो हागोन बेखौबो। आरो गावनि न' जेराव न' गोदान लुदों फुबामगुरियाव, बेनिफ्राय आसाम मालाया दा लागाथार भाबै बियो मावलांगासिनो दङ। आसाम मालाया बिटिआरनि जेनिखि केयाराव बिटिआरनि सायख'नायनि गेजेरजों बे लामाया सेलेक्सन जादों आरो दा दिनैसिमबो बे खामानिया मोजाङैनो मोजां मावलांगासिनो दङ, बेखौ गावनि मेगनजोंनो बियो नुनो हायो। जाहैबाय माने जिहेथु दा एक्जिस्टिं सापागुरि टु बियो मालिबिटासिम मावगासिनो दङ। दा मालिबिटानिफ्राय देवस्रि टु ओरै निज्लागुरि टु ओरैजाय तुक्राझार टु आइपुवालिसिम बारनानै मावफार टु औगुरि टु डाइरेक्ट बियो नांगोलफाङा, बेयाव ब्रिज जागोन, गिदिर मोनसे ब्रिज जागोन, बेखौ बारनानै आमगुरि मोनगोन, आमगुरि मोननानै आमगुरिनि सेराव आरो दहाय आवगायाव जे आं बुंदोंमोन बिथांमोना फ्लेग गायदोंमोन सेंसन जाबाय होननानै खानामाख्रा ब्रिज, बे खानामाख्रायाबो ब्रिज जानो थांगासिनो दङ। बे ब्रिज जानानै आरो बे लामाया आप टु पुब आमगुरिसिम, जेनिफ्राय दा आसाम मालाया मावगासिनो दं, बे आसाम मालायाव बियो जोबथाहैगोन। फाथाबारि टु ओरै आमथेखा फैनाय मोनसे लांखार दै दं, बे लांखार दैखौबो दलां होनो थाखाय जोंना मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा अलरेडि माने काउन्सिलाव एप्रुभ खालामनानै आसाम गभर्नमेन्टनो दैथायहरबाय आरो आसाम गभर्नमेन्टआ बेखौ दिल्लीयाव दैथायहरबाय। दा नंखायनो जोंहा बे दलाङाबो जागोन होननानै जों थिनानै लानो हायो। ओरै माने नांगोलफाङायाव मोनसे चिफ सारा मार्केट सेट 1 कौटिनि मार्केट सेट गायसनखाबाय आरो बावैसोनि उनावनो बेखौ टेन्डार होनानै माने लुनायनि जेनोखि प्रसेस, बे प्रसेसखौ आरम्भ खालामसिगोन। आंनाव माबायदि रायजो राजाफोर फैयो, रायजो राजाफोरखौ माबायदि अनसुंथाइ हरा, हेफाजाब बोरै खालामा, बेमारिफोरखौ बोरै हेफाजाब खालामो, गोरिबफोरखौ बोरै हेफाजाब खालामो, बायदिसिना लोमजानाय साजानाय हस्पिटालाइज जानायफोरखौ बोरै मदद खालामो, बेफोर जिनिसखौ नोङो आंनि खाथियाव थायोबा नुबाय थागोन। निसिमायावनो गावनि बे खुंख्राजरा BCDCनि सिङाव थानाय गावनि गामिजों नांजाबनाय जेनिखि राङिजरा फरेस्ट भिलेज, नाथाय गाव जेलानाखि 2005 सनाव 2005 सनाव जेलानाखि MCLA जादोंमोन, गाव MCLA थाबाय थानाय समावनो बेखौ माबाया वाइल्ड लाइफआव सोसननानै दोनदों आरोखि। दाख्लैसो एसे आवगायाव माने बाउन्डारि होनो फैनायावसो मोनथिनो मोनबाय जे बे राङिजरा फरेस्ट भिलेजखौ वाइल्ड लाइफआव सोसनबाय होननानै। बेखौ मोनथिनाय लोगो लोगो रायजोफ्रा जोबोद दुखु मोनदों, गाबदों, उन्दुनो हायाखै। बिथांमोना जानाय लोंनाय जेबो खहाबनाय गैयामोन आरो बियो आंखौ लोगो हमनानै बिनि सायाव रायलायदों। लोगोसे जोंनि मानगोनां बिटिआरनि EM रन्जित बसुमतारी बिथांजोंबो रायलायदों। बे हाखौ बे फरेस्ट भिलेज हाखौ जेरैखि जायाबाबो
जे माबानिफ्राय वाइल्ड लाइफनिफ्राय बख'फिननांगौ होननानै बिथांमोनहा खावलायदों आरो बिथांमोन खावलायनाय लोगो लोगो जों मानगोनां EMजों लोगोसे आंबो जोबोद नाजानायनि गेजेरजों बेखौ जों टेरिटरियाव लाबोफिननानै दा बिथांमोननो जों माने जमाबन्दि माने पाट्टाखौ जों बिथांमोननो राननानै होजोब्बाय 194 जन बिथांमोनहा दिनै पाट्टा मोननानै थाबाय। दा खयला मैला ओमफ्राय आमटेका मालिबिटा आनन्द बिथिनि बे एफआरनि गेजेराव दा माने जायफ्रा माने बनाफाइड फरेस्ट डिलार एक्टनि गेजेरजों जिनोखि हा मोननांगौ टाइटेल मोननांगौ बेखिनि मोननांगौ खामानिया इतिमध्य STLCआव अलरेडि माने बेयो पास जाबाय। 1 मासनि गेजेरावनो बिथांमोना हानि टाइटेलखौ मोनजोबनो हासिगोन। ओरै भबानिपुरनिफ्राय लानानै थुलसुरानिफ्राय लानानै ओजों खयलियागावनिफ्राय लानानै ओजों खयला मैला मानिकपुर गोबां जायगायाव माने रेभिनिउ एरियायावबो हा पाट्टा होनायनि जोंना अलरेडि STLCआ माने पास खालामनानै हरबाय। दा होजोंनिफ्राय एप्रुभेल मोनबानो बिथांमोना सार्टिफिकेटखौ मोननो हासिगोन। जुदि डेभेलपमेन्टनि खोथाखौ बिथाङा जुदि गोबाङै मोजाङै मिथिनो लुबैदोंबा खुला भाबै आं बे फंबाय जेम्स बसुमतारिखौ खावलायदों बिथाङा जाहाथे जोंनि निसिमा ब्लक कमिटि अफिसाव फैनानै गासिबो डेभेलपमेन्टनि जेनोखि तथ्य बेखौ बिथाङा लांफैनो हागोन। खालामाथिनि जेनोखि दैसुम बान बेखौ अलरेडि थेनो थाखाय इस्टिमेट खालामजोबखाबाय, गासिबो प्लेनिङा जाजोबखाबाय। बेखौ नेबाय थाबानो जाबाय, मोजाङै नेबाय थाबानो जाबाय। बियो माने बावैसोनो थेफुंनायनि हाबाफारिया जागायसिनगोन। नोंथाङाबो थांनो हागोन, बबेबाफोर माबाफोर साजेसन होनांगौ दंबा ओरैसो जानांगौ हरैसो जानांगौ बायदिसिना जुदि माने एडभाइस होनांगौ दंबा स्टार्ट खालामबा नायबानो जाबाय।